खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 अक्ट'बर 2024 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोआ जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ मोननो थांगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो गोरोबनो रोंगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोबां बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागोन गोसोआ जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव बोलोबो बांगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ न'खराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो मोननो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गोदान थांखि लानो रोंनाय नङा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोद आला खाला जानोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन पजिटिभ साननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन गोसोआव बोलो बांगोन समाजावबो मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ बयजोंबो गोरोबनो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ हरखाबै माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफुंनो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआ जोबोर खुसि जागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोखौ दिनै जोबोद गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो
देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन, न'खराव अननानै फैगोन, गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ, बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो अनसायजागोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गोजोन आरो गाहाम थासारिखौ मोननो हागोन। सिगांनि गोबां जेंनाफोरा दिनै सुस्रांजानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, पजिटिभ साननो रोंगोन, गोसोनि बोलोआबो बांगोन, गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन, रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।